नै लोगोफोर, बियो जोंनि धेकियाजुलि बेलस्रि सा ओनसोलनि। बियो दैया सुङाजान दै, सोरगोफुरिनिफ्राय फैनाय। बियो बेलस्रि दैनि गावबोनाय। लामा सामा सिगां बेजों दै खुरखाजोब्बाय गैयामोन, बा माने नालासोमोन। ओमफ्राय बेनो बेलस्रि दैया खुरफ्लंनानै सेस माने सुङाजानजों लोगो नांनानै बे नालाजों उसिफावनानै बेनो दा दैमा जाबाय। बे दैमायानो माने दा खुरै खुरै बिराद गाज्रि खुरबाय देग्लाय। नै लामा सामा न' सिन्थाय लांजोब्बाय। बे लामायानो थांबाय, नै लामा खोनाया बे हौरैजायसो थाङोमोन, बैथिंजाय ओइ नुहुरनायथिं ओरै आगदाथिंजाय। स' बेजों थाङोमोन बे दैया ओइथिं ओइथिं लोगोफोर, बैथिंसो थाङोमोन। ओइजों दंमोन ओरैजाय, ओमफ्राय बैथिं होथेनानै ओरैसो खुरबोबाय देग्लाय। बिराद गाज्रि जाबाय माने देग्लाय, मा बुंबावगोन दैबानाखौ। न'आनो खाथि खाथियावसो नै खुरखाजोब्बाय, मा होनबावनांगौ जाखो। सेस लोगोफोर, गैला। नै नायदो, लामायानो थांजोब्बाय ओरै। न'आ नै खाथि खाथिसै आरो ओरै सिगाङावबो बिराद गाज्रि खुरबाय, ओरै आफाङाव बिराद गाज्रि खुरबाय। बिदिनो लोगोफोर, दैया दा रानबाय। इयो मैया दाख्लैफोरथ' बिराद गिदिरमोन, माने दा एसे रानबाय। आरो अखा हाबा आरो देरबावगोन, माने बिराद गिदिर जायो, बिराद स्पिडआव बोहैयो। ओमफ्राय बे हरसेयावनो खुरखानाय, माने बेयो बेबायदि आरो बिराद थाब थाब खुरखायो, माने ग्रुम ग्रुम गोग्लैयो। दिनैनिफ्राय बुहुद बोसोर सिगां, माने 2000, बुहुद बोसोर नङा, 2006आव माने बेजों दै फैदोंमोन आरो खुरबोनानै हौरैजाय दैया थांदोंमोन। ओमफ्राय दा बेनो दै लामा जाना थाबाय नालाय, दा देग्लाय आरो बेजोंनो फैफिनबावबाय। दा बिदिनो खुरखागासिनो लोगोफोर। दा रानबाय इयो, होमबाबो एसे गोथौआनो। दा आरो अखा हाबा आरो खुरबावगोन। नै न'आ कपालि न' खाथियावनोसै। मोनहैबाय दैमाया। मा होनबावनो लोगोफोर दैबानाखौ। बोसोरै थेबाय थायो खर'आव, अब्लाबो गैया, खामानि होआ। थेनानैलाय बबाव बे लाखिनो फाखा हानो। खुन्दा दंमोन, सेस गैला। जोंनिथिं बिराद गाज्रि जादों। गलांबाय। लोगोफोर, जोंनि बेलस्रि एरियायाव एकदम उसिनायखौथ' बाद हो। उसिनायाथ' उसिदों, उसिनायाव जेबो प्रब्लेम गैया, उसिनाया रानबानो जोबो। नाथाय जोंनाव उसियाखै, डाइरेक्ट खुरखादोंसो। उसिदोंबो खुरखादों। दा खुरखानायखौथ' मा खालामनो। आरो ओरै नायबावदो लोगोफोर, ओरैजाय आं देखायहैनि। ओरैजाय बिथिंजायथ' फुख्रि बायदिसिना दंमोन, ना गिदिर गिदिर दंमोन। फुख्रि सिन्था थांजोब्बाय उसिनानै, बिथिं दैमासो जालांबाय लोगोफोर, नायै नायै। गयफ्रा सेस। उसिफावजोबनानै। खनसे देखायफिननि। गैला लोगोफोर, सेस। नै उसिनानै हा गोजौ गोजौ बाला फुलुं खोबजोब्बाय, अन्थाइसो लाबोजोब्बाय। नै बेजों उसिफावजोबदोंमोन लोगोफोर। दैयानो दैमोन, दाख्लै बारनो हायामोन, नाव सालायजालायनायमोन। बिथिं फुख्रि बायदिसिना दंमोन, थांजोब्बाय। बिराद गाज्रि लान्दा खान्दा खालामलांबाय। उसिनाया जेबो प्रब्लेम गैया, खुरखानायानो खुरखादों। नाया थांजोब्बाय ना सेस। बिराद गाज्रि खुरखाखायो माने जोंनिथिं लोगोफोर। फुख्रिया नै सेस, बे फुख्रिमोन थांबाय, बेबो फुख्रिमोन, दैमासो जालांथ्राबाय। सेस लोगोफोर, मा होनबावनो, गैला। हाब्रुसो हाबलायलायबाय नै, फुलुं खोबजोब्बाय। बेयावबो लोमजोबदों। सर्बनासलै, सेस। दालाङा माथो। नुवाखै, लामासिम ओरै लोमफैजोबदों। नै लोगोफोर, बे लामाजों बोहैलायनाय जाबाय। धंस' खालामजोब्बाय। ओरैजाय एकदम ओरै बुसारलांजोबदों लोगोफोर। आरो हौरैजाय जेजों थांनाङा माइ गायनो गोनांथिंनो सेस थांना खुरख'लांजोबना अन्थाइ बारि खालामजोब्बाय। बिराद जारलासै। लावदुम मोनानि न' इयो। सेस, दाबो दैयानो हनै बोहैगासिनो। देनजार लोमदोंमोन। आरो साननैसो मोजां अखा हाबावबाथाय आरो सेससै आरो, देनजार स्पिडआव फैखायो। मोनथाम जाफैयो लोगोफोर, मोनसे खेंख्राथिंजाय, मोनसे बे सुङाजानजों, मोनसे बेलस्रिजों। खेंख्राजोंबो खुरदों बिरादनो, होमबाबो बिथिंजाय खम जायो, बेयाव बांसिन फैयो। दा बेलस्रि दैया दैयानो गैला लोगोफोर, नैबेजोंसो फैजोब्बाय। बेलस्रि दैया सेस रानखावजोब्बाय, ओरैसो फैजोब्बाय। ओमफ्राय दा नैबे उसिफावनाय मेन दैया बैथिं थाबोबाय। लोगोफोर नोंसोरथिं माबायदि जादों? आं जोंनिथिंथ' खोन्थाबाय।